इं 2000 मायथाइनि 19 आगस्ट खालि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मआ मोनाबिलि समाव सिनाय मोनै उदखारिनि गुलिजों मुंख्लं जानांदोंमोन। दिनै बिथां गेदेमानि 23थि मुंख्लं सानखौ क'क्राझारनि गौरां दैसा सेराव थानाय बिथांनि मांखरसालियाव फालिनाय जायो। लोगोसेनो गोदानै लुफुंनाय गेदेमा बिथांनि मुसुखाखौबो बेखेवनाय जायो। मख'जाथावदि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 23थि मुंख्लं साननि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ बाहागो लानानै ओरैबायदि बुङो। प्राय 23 बोसोरनि सिगाङाव दिनैनि सानावनो 19 आगस्ट खालि मोनाबिलियाव सोरबा सिनायनो मोनै उदखारिफ्रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मखौ अना खाना बिथांमोना गावथारलाङो। बिनि उनावहाय बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बर' माहारि जायफोरनिखि फसंथानफोर दङ आरो बै समनि बिटिसि अथ'रिटि आरो दानि बिटिआरनि बिथांमोननि नाजानायाव जोङो बिनेश्वर ब्रह्मनि जिउ आरो सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो सानदोंमोन आरो दिनै बिथांनि फबनाय जायगायाव बे भादरमारिनि सान्दामारियाव जोङो आथिखालनि बिटिआर सरकारनि हेफाजाबाव जोङो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ जों बेखेवनो हाबाय। आरो गोजोनथाव बाथ्रा बियो इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन आरो मोनसे थुलुंगाथि मोनगोन जों सानदों। आरो जोङो बिनि सिगाङावनो जोङो आगोलनि बिटिसि सरकारखौ बुंनानै जोङो बड'लेण्ड मार्टायार्स देबोरगावआव जोङो बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ जोङो दैखांनो हादोंमोन। जों सानो जे बिनेश्वर ब्रह्मनि जिथु सानथौ सानस्रि बेयो इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थाथों। आरो बिनेश्वर ब्रह्मआ सासे बिराद नेसनेलिस्ट फिलिंनि मानसिमोन आरो सासे अहिंसा नन भायलेन्टखौ माने गाज्रि मोनग्रा सासे सुबुंमोन। आरो बिथाङा सासे माने मानब दरदि जायखौ हिउमेनिटि होननानै बुंदों। बिथाङा सासे अनसुलामोन आरो बिथाङा सासे हारिनि थाखाय थै थां सानडे हलिडे हारिनि थाखाय सिन्था खालामग्रा सासे मानसिमोन। आरो दिनै जों बिनेश्वर ब्रह्म बायदि मानसिखौ जोङो खोमानानै लादों। बिनेश्वर ब्रह्मनि सानथौ सानस्रिया जाहाथे जोंनि समाजाव माने अराय गोजोर जायो बिदि थांनानै थायो। जों बेनि थाखायनो जोङो बे मुसुखाखौ बेखेवनानै जोङो इयुननि जोंनि जिथुनिखि हाबाफारि आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ जोङो पारमानेन्ट खालामनो थाखाय जोङो नाजादों। आरो बिनेश्वर ब्रह्मनि जेब्लानाखि जायफोरनिखि मावनो गोनां खामानि दङ बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफाद आरो जायफोरनिखि राजखान्थिगिरिफोर दङ बिथांमोनखौ मावलांनो थाखाय जोङो खावलायगोन। आरो जोङो बिथांनि जिउ सानस्रिया जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे बिदिन्थि जानानै थायो आरो मोनसे थुलुंगाथि जानानै थायो। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे 23थि बे थैनाय सानाव जोङो माने बयबो सानदों आरो बयबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै बिथांनि मुसुखायाव माने मान बावफैदों। आरो लोगोसे बिथांनि बे फबनाय जायगा मारखंसालियाव मान बावफैदों। बेनि थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बयखौबो जोङो हांख्रायो जाहाथे जों बेबायदि सासे गेदेमा सुबुंनि जिउ आरो सानस्रिखौ जों गोजोर खालामनो हायो। आरो बर' हारिनि गेदेमा हारि दानायनि जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मास्टार रेस दानायनि गेदेमा हारि दानायनि बे जाहाथे सिमाङा जाफुंसारो बेखिनिखौ जोङो दिनैनि बे दिनाव जोङो माने आसा लाखिनो हायो। बे हाबाफारियावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारी बिथाङाबो ओरैबायदि बुङो। बिथांखौ मोजां मोनो होननानै बिथाङा रायजोनि थाखाय खामानि मावदों होननानै बिथाङा रायजोनि बिबान लानानै रायजोनि खोथा बादिसो खामानिखौ सालायलांदोंमोन। दा बेयाव बिथांनि जेबो गोरोन्थि गैयामोन। रायजोनि जानानै थैबाय। जोंहा जोंनि गोसोनि गेजेराव थालांबाय। बिथांनि मावनो गोनां गोबां खामानि हाबाफारिखौ जोंहा मावनांगौ दङ। बे हिसाबै जों बिथांनि जा थुलुंगानाय जा आदर्श बे जेन' जोंनि जोलैफोरनि गेजेराव हाबनानै थायो। जोंनि जौगानायनि हाबाखौ मावो। बेनि थाखायनो जों बेफोरबायदि हाबाखौ बिथांखौ गोसोखांनायनि गेजेरजों मावबाय थायो।
लोगोसेनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि सोमोन्दै ओरैबायदि बुङो। थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि थैनाय सान बर' थुनलाइ आफाद ट्रास्ट गाजा गोमजायै बेवहाय खुंफुंदों। जों बयबो बाहागो लादों आरो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों बिनेश्वर ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थायो। अबंलावरिया अरायसम बिथांखौ आलो गोजोनै लाखियो, बिनि थाखाय आं आर'ज गाबदों। बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुंख्लं जानाया बर' हारिनि थाखाय मालाबाबो सुख'हायै खहा बियो आरो दिनैसिमबो जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ बावनो हायाखै। बिथांखौ जोङो दाबो सासे गोथां मानसि बायदियै जोंखौ दैदेनबाय थानाय बायदि, जोंनो माबा मोनसे बुंबाय थानाय बायदि जों बयबो दिनैबो जों मोनदाङो आरो बिनिखायनो जे बिथांमोन बायदि सुबुङा साफा साफा जोंनि हारियाव उजिनानै जोंनि हारिखौ सिगांनिफ्राय दैदेनदोंमोन आरो हारिनि गोबां जेंनाफोरखौ बोस्रांनानै मोनसे सोद्रोम आरो जौगासार हारि, मोनसे रैखाथि गोनां हारि, गावनि राव थुनलाइ हारिमु अस्तित्वखौ लानानै बुहुमाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे जांख्रिथाय, बेखौ बिथांमोना जोबोद गोजौआव दैखांनानै दोनलांदों। दा बिनि थाखायनो बिथांनिसिम जोङो अराय सिबिनाय बावो आरो बिथांनि न'खरनिसिमबो जोंनि जि अनार, जोंनि जे मान, बेखौ जों अराय सम बावो। बिथांनि मुङाव देग्लाय जोङो दिनै फोसावदों जे बिटिसिआव 420 VCDC दङ। 420 VCDCआव बिनेश्वर ब्रह्म मेम'रियेल नलेज सेन्टार गायसननाय जागोन। बे नलेज सेन्टाराव फरायसाफोर, लाइमोनफोर, आबादारिफोर, आइजोफोर बयबो फैनो हागोन आरो बेवहाय बायदिसिना ट्रेनिं, बायदिसिना स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं, काउन्सिलिं, फरायसाफोरनो नांगौ माखासे इनफरमेशन्स, बे गासैखौबो बेवहाय होनाय जागोन आरो बिनि गेजेरजोंनो गोजान जायगायाव थाङालासिनो गामियावनो जोंनि फरायसाफ्रा, लाइमोनफ्रा गासैबो इनफरमेशनफोरखौ साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गासैबो इनफरमेशनफोरखौ गामियावनो लानो हागोन।